বরণগোনাং বলরাম দেববর্মা বনি নেতৃত্বে কয়েকজন যে আজক থাইয়া গাरमानो तैगै जे सारा त्रिपुराबो ससियेल मिडियाबो जे भाइरेल नुइतमानि अ जागो जों खोनाखा बरणगोनां बलराम देबबर्मा बसागु जे 29टा डिविजन युथ आईपीएफटी बाय जों कमिउनिकेशन काहाम दंगो बा जों बाय दंगो हुनि जे सामानि आबो सिनि इस्ट तेलिमारा डिविजन टप थेके जों सागानि मुसुगु युथ आईपीएफटी फांथुं आदिसा फांथुं जों जे बदल काक थानिगो बा बदल स्नाम थानिगो आबो हाइजागा हुंखे सिनि इस्ट तेलिमारा डिविजन खरै जे ताबक पेरेंट्स पार्टी जे आईपीएफटी ताबक जे त्रिपुरालेन निबाङै जे ताबक कक सागै दंगो बा सभा खालायै दंगो जों आवबायनो दंनाय जों जागो जों सिनि बरमगोनां बलराम देबबर्मा ब ताबक बदल कागै बा कताल बदल स्नामनाय बा आलका जागा थांनाय बा 29टा डिविजन जों सिनि लगे दं जे कक सामानि सिनि इस्ट तेलिमारा डिविजन आईपीएफटी तरफ थेके जों आबा बरमनि लगे गले जों करै जों लगे गो जों एकजन फानो जों थांगिया युथ आईपीएफटी बो थांगिया आईपीएफटी बो थांगिया आदिसा बो थांगिया जतनो थांगिया जों जतनो एक दंगो गेहायनि बाङै आबो जे दल काक लाइमानि स्नाम लाइमानि आबनो हुंखे सिनि डिविजन तरफ थेके जों आबनो साजागिया गेहायनि बाङै आं जत त्रिपुरा हास्टेनि जत लोकरनि थानि आं कबुनारगो जों आईपीएफटी रक्सिनि नाहरमो जों त्रिपुरालेन जे माया साक जों सभा खायनि थांनाय सिनि तेलिमारा डिविजन जों लगे रगैनो थांनाय उसबागो गेहायनि बाङै जे अमहाय कागलाय फुगलाय अमहाय रां सामलाय थानिगो जेकुनु जागो सिनि आईपीएफटी तेलिमारा डिविजन इस्ट तेलिमारा डिविजन रो आबोनि थानिगो खायानि जिनिसगो जों लगे रया आसुक साइनो कपायरखौ जतनो हामा।